बेसांसो थाङो नङालै मोनसे बनायनायाव थांगोन थांनायखौ माने बेसेबां लागोन होनना सोंबाय र' दिबियानि माबा बनायनो हरगोन दे बेसेबां गिदिर जागोन बे आधा केजिनिया आधा केजिखौबो मिथिया र' बेसे जागोन बे सोंनायानो जादों लामायाव सलायनाय गारि बेटारिनि बेटारियानो जागोन थावनि मा गाबनाय नङामोनथाय दिबियानो बान्दो नांगोन माबाया होखागोन केक हानो गोसो दङलै मानसिखौसे बोसोरसिम होद्रायाना बिदि हागोन आं बिदि फोनला जोबगोन आं बुंबाय थाखायो मोननोनो थाङा इथिबो हाबा मानसि आरो पास बोसोराव माबा खालामगोन होनना बुंना लानाय दङ इहा देग्लाय बोसोरसे खालमानसि मोनफैबाय नों बोसोरसे थांबाला इनि बार्थडेखौ फैसागोन थाइसेबो गैया जायो इसोरहा गाबोन माइ गाया थिलिमा सोरनाव उथिखागोनदां समबारखालि आरो खामरेंगा गायाखैना देग्लाय दायो थांदों मा आं इसोरसो नाया मास्टारनिफोरा बेसांनो दरमा स्टुडेन्टफोरनियाथ' फ्रिसो इसोरसो होयो रायजोआसो होगोन सिकिउरिटिफोर होलायनो लादों मिथियाना लाबा 20 थाखा खरसा लायो 10-20 लाबा थाखासो लागोन दा फिस गेटेमुवा रिल बनायगोन होनना बुंदोंमोन सानसे बिरुंनिया मा जाखो न'आव फैगोन होननायालाय खिथाहराखै होमबा बिरुङा खिथाया इनिखायसो मबाइल लानो नागिरदोंदांलै ने हा आं हुवाखाखौसो बुंना फैदोंमोनलै जाहानाव फुजा खालि हाबा जालाना नों एरखन थाबाय थानोसै ना होनदोंमोन
बिजार जाया फुजा हाखांबा हाबा जाला होनना नोंनि खन थाबाय थानोसै ना सोंदोंमोन खाननैसो थाना इखौसो खोनाबाय आं अबे 5G नामा नोंना 5G 5G लिरनाय मोनो ना मोना ना 4G आनो ओंखारो 4G आनो ओंखारो Nasima kok dai lira Mas to titite hipalason फुङाव दै फायदोंना फायाखैमोनलै नैबे समावसो हरनांगौ दैफोरखौ बे बिग्रानि हिनजावनावमोन ना लाय लाय थिलि नोंनि मबाइलखौ लाय इउटुब दिहुनलाय मा खोरोमालाय न'आव थायो नामा मालाबा सिगांनि ना दानिसो होमबालाय 5G दोङो मा tuh masih gas le थांगासिनो होनोना सोरनिथिंबो सोंबाय दे सिख्लाफोरखौ मारखौ नुदों नै कमेन्ट हरदो थाब थाब मा दाउखा साइस नायदों नोंलाय आरोलाय
र' मिथिखादों इसे खानाया बा ओइ सिल्किनिफोर मा मबाइल हाजारसेनि मुखो खै जिबि रेममोन खै जिबि रेममोन 4 जिबि बेसेबां फाननायदो ओरैनो बेसेबां नांगो बेसेबां नांगो इखोन्थ' दखानावबा खमसो मोनगोन नोङो नों गामियाव 6000 मोनोबा नों दखानाव हाइस मोनबा 3000 3500ल'सो होगोन नोंनो इसोरनो फाननो 1000 2000खौ लाब लाखायोना इसोरो बेसेबां नांगौ 1500 मा मबाइल भिभ'फोरा केमेरा मोजां नङालै दामिफोराबा मोजां सेकेन्ड हेन्डआनो 13000 आंनिया मोजांमोन फैसा केमेरायानो आगस्टआवनो माबा जायासैनो बालफोरा आगस्टआवनो रिटियार जागोन होनदोंमोन आसन हा जासं हुदिसा आसिना नाय गैयानो र' सेरेब गैयानो नोंसा सेरेब दङ जाहानावसो दङ र' ओइ नै इसानाव किमान লাগে খাবি হে হ্যাঁ লই যাবি কাইও নাই আমার খাবাই थानो बायो आङो गिलासखौ होनानै फायबानो जाबाय फैसाखौ लानानै किमानाव লাগে 20 टाका के गिलास पा बेरा 20 टाका खानाय सानाय लावजोब्बायलै बापरे बाप
सोरसो मा जादों मानि भिडिअ मा भिडिअ गोमोरदो मा हाबदो नोंखौ भिडिअ खालामदो सोलोंना बाल नोंखौनि भिडिअ खालामबाय थादो बाबाया नायबा बुनालाय Bagul kerti manfaat दे मालिस खालामलाय मा खानायखौ 29,000ल'सो दोनदो ना मानसिया एबार फैसाखौ 3 लाखआव semua bahasa kuno. आइफन नांगोन ना मा नांगोन नोंनो 29,000 दोनदो मा मबाइल नांगो Sama sama ya. नङा मा मबाइल नांगो नोंनो मा नाम नांगो 29 दोनदो आंनि बायदि ना आंनि बायदि आइफन नांगोन ना रियेलमि नांगोन ना अप्प' नांगोन ना भिभ' नांगोन ना रेडमि नांगोन रेडमिस' बेसेबांनिखौ दे मालिस खालाम ए मबाइल मोनगोन नय एखमबा मालिस खालाम अ मोजां मालिस खालाम बेखौ नङा मबाइल नांगौबा मोजां मालिस खालाम अ दासो जादो बास थेंक इउ भेरि गुड दालाय रोंदों माथो ओइ मोजां खालाम जों दा इनो मबाइल लागोन होननाया मबाइलनि थाखाय मालिस खालामदों मालिस होद मस्रायाबासो थैना थागोन संलाय मबाइलखौ मोननाय नङा सोंलाय मस्रायाबालाय Iman gusunya sini ada. मोजां मालिस खालाम Ada. Ada. दासो गारनांदो पावार खनसे खालामनांगो बास Akan saya. मा मबाइल नांगोनो मालिस खालामना होदो इनाखाय मस्राय नाबा मबाइलखौ लां मा रखम बायना होगोन बोदाय र'सो मा मबाइल होग्रा मानसिखौनो मस्रायाबानो बोदाय र'सो ए गथ' आइखेर मा मानदे ना आंखौ मस्रायनानै बान्दो मबाइलखौनो मोननाय नङा सोंदो मानदे मा दे आखाइ सालायलाय ए मबाइल नांगोन आखाइ सायोनो नायलाय ओइनो दादा मनखौ नायदो इयाव नाय दादा आयं आबौ आदा आब' नायबाय थादो नोंखो हाय होन हाय मा खबर मा खबर होनलाय सों मा खबर होनना सों इयाव होना होमबा मबाइल होखाया आं मबाइल बायना होला होमबा नोंनो जोंखौ नायबाय थादो इनो जोंखौ नायबाय थादो मा खबर होनदो नायग्राफोरखौ ओइनो उननि जोन नायबा इनो उननि जोनखौलाय मा खबर कि खबर होनलाय कि खबर होन कैसे हो होनलाय आया गिगोनसो नायग्राफोर गिलायलांगोनलै नोंखौ नायग्राफोरा एखदम खालामबा आयं सासे दे कमेन्ट हर होन प्लिज कमेन्ट मी
Jadi paluan kan lagi sih. दे balon sini. दे मा जाखो? साफ्लादों सिलिकनि. Video online dulu. Yang sebidi. Ang bidi. Nabidi. Ang bidi yang mana? Nabidi. Nabidi hilang deh. Nah, ini gilas kelang dengan lang sang baru. Hati pisah lah, beda pisah. Wow, Sada kelas nala. Ini, nasi dah. Ayo. Mama. Cus. Kok gabung nama? Emang gue terus mana? Ini halai birthday ni cake ni halai. Happy birthday. Kurang mak kompal mana? Kemana? Hangna. Cake kan mana ada ini deh. Birthday aku nang ada cake. Kek mana? Mobile berhulang. Bayar nak tu mobile ber. Bapa kengga. Ini cake tu lagi nang cake. Sama halai ni cake lagi nang kena lalu mati. Mam model ni nang kena ini mahadeb bane dia ini. Ayah. Ni kici dia mang nuke. Tahun ke apa ni? Kudung nombor dengan ni lah. Kudung nombor dengan ni ya. Nombor dengan ni ya. Kau bah ha. Ini orang zaman orang ni bukan apa yang tinggal ni. Ini kan tu bukan ini mas putih. Mabal kamu ada bukan kembali. Ma sana. Kau ngapain ada? Dah, ay tidak besar dah. Wah, ma fai deh ni. Ini cuma apa tu? Nah, dengar. Nah, ada dia. Mau fai deh. Pun pernah kenal. Nang kau demen ya. Sampai dah. Hai bide, kau kau kenal kau.